गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 2023 मायथाइनि 9 जानुवारियाव बाथौ गुथुनि महासभायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बर'फोरनि बाथौ धोरोमनि 3 बोसोरारि जथुम्मा आरो सनितपुर जिल्ला बाथौ धोरोमनि 13 बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारियाव सनितपुर जिल्ला थेलामारा मनिराम रतन आरो लेरेला कछारी गोसोखां बोथोराव खुंफुंनाय जागोन। हाबाफारिनि लुनाय एबा लाहार फाहारनि जायगायारि सावगारिखौ सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि देब कुमार मिश्रजों लोगोसे बरसला बियाबनि एमएलए गणेश कुमार लिम्बुआ खौरां लाफैदों। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव गोबां बिबांनि दंफां हमदों। धोनस्रि फरेस्ट डिभिजननि डिएफअनि बिथोन बायदियै माजबाट फरेस्ट रेन्जनि रेन्जार जगदीश बसुमतारिनि दैदेननायाव दिनै फुंनि समावनो माजबाटनि बम्बाइ सेन्टाराव आयेन बेरेखा दंफां सिग्रोमनायाव गोबां बिबांनि दंफांफोरखौ हमनो हायो। धोनस्रि फरेस्ट डिभिजन आरो माजबाट फरेस्ट रेन्जनि जथाय सिग्रोमनायाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय लाबोनाय गोबां बिबांनि आयेन बेरेखा दंफां हमनो हायो। माजबाटनि बम्बाइ सेन्टाराव अरुणाचल प्रदेशनि आयेन बेरेखा दंफां बाथाम हमनो मोननाय दंफांनि बाथामा गासै 150 किबि लोगोसे गंसे दंफां हाग्रा हुन्दा मेसिनबो हमनो हादों होननानै फोरमायो माजबाट फरेस्ट रेन्जनि मिन्टु बर'आ। उननि समावबो बेबायदि आयेन बेरेखा दंफां फालांगि मावग्राफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय अपारेशनखौ खालामबाय थागोन होननानै बुङो माजबाट फरेस्ट रेन्जनि रेन्जार मिन्टु बर' बिथाङा। हमनो मोननाय अरुणाचल प्रदेशनि हाजोनि आयेन बेरेखा दंफां थुख्राफोरखौ जिख्रि, लालि, फमा आरो बेसेन गोसा दंफांनि बाथाम होननानै मिथिनो मोननाय जादों। एनपिएसखौ बोखारनानै अपिएसखौ बाहायफिननांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफ्रा 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। बे सोमावसारनाय हाबाफारिया दिनै फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम सोलिदों। क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफ्रा मावखुलिनि लांगोनायाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लायो। बिथांमोना गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थिखौ लाबोफिननो गोख्रों दाबि खालामदों। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुदआव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एबा ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय। लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रम'सन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सार खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। बिटिसिनि बारग' सेक्रेटारि एसिएस अफिसार धरनीधर बर'आ बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। मैया 20 दिसेम्बराव तामुलपुराव खुंफुंनाय बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिला नुजाथिनायाव धरनीधर बर'आ बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जायो। बिटिसिनि मोनखानाय माखासे गोहोफ्रा गोमालांनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बिथां धरनीधर बर'आ। बिथाङा बिपिएफ दोलोआव थानानै बिटिसिनि थाखाय खामानि मावनो गोख्रों थांखि लादों होननानै मिथिनो मोन्दों। हाग्रामा महिलारि बिथाङा धरनीधर बर'खौ बिपिएफ दोलोआव बरना लायो। दुब्लियाव खानाय मोसौआ गोमादों। गोमानाय मोसौखौ सोरबा नागिरनानै होनो हायोब्ला बिगोमाया नोगोद 40,000 रां बान्था होगोन। नखरनि सुबुङा बुंदों सोरबा सिनाय मोनै सिखावा खावनायनि गोख्रों अजद। चिरां जिल्लानि बेंटल बिक्रमपुर नोलोबारि गामियाव फिन खनसेबाव मासे हालुवा मोसौ गोमादों। दासान्दि गोबां मोसौ गोमानाय जाथाया जेरावबो बांदों। मोसौ गोमानायखौ लाना मोसौ बिगुमाया जिंगायाव गोग्लैदों। थांनाय 17 दिसेम्बर समबारखालि साननि समावनो गोमादों मोसौआ। मोसौखौ गोबां नागिरबाबो मोननो हायाखै। मोसौनि गाबखौ गोजा खमला गाब आरो मोसौनि बेसेना
50-60 रोजासो जागोन। बेनिखायनो सोरबाफोर मोसौखौ नुसनबायब्ला खौरां हरनो सावगारियाव होनाय जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारनि बाख्नायजाथाव खामानि। दुखुथिया सुबुंफोरजों बिथाङा जेब्लाबो खाथियाव थायो। बिश्वनाथ जिल्ला गुफुर हालामनि सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय गार' बस्ति गामिनि सानै राव गैयै बबा आरो सासे बबिनो गोजां बोथोरनि गोजांनायखौ होबथानो थाखाय समाज सिबियारि जिसुआ समफ्रामारि बिथाङा कम्बल आरो गुदुं गस्ला दैथायहरदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।